Oh, itu hormor. Raul. itu kalau itu rasa. Mama itu mesti kali dah apa? Dari lari nalo. Jangan lah, jangan dulu. Ada apa sih? Aku tak apa pun. Itu nukluan. Sadar tu orang lagi, mau itu jindu kota-kota besar itu juga. Nuklu ni, buat nanti situ di tim situ pun di. Oh, yo, apa kau? Tahu.
Ngapain saya udah tangar ke belum tangar ke udah. Boleh boleh. Razon boleh boleh dia boleh. Guru. Guya, makde. Neur nasana kete. Neur makde. Nah, hari ini kok ikut kete tanganane. गुबुन जायगानिफ्राय फैनाय आलासि नोंथां हे आफा सोरजिगिरि नोंनि हा दै बार अर अख्रांनि गिरि हे आफा नान गसाय नै आफा नोंनिनो आंगो फिसा हनै दिरुवा बानायकुसि गामिनि मान गोनां मनेश्वर रामसियारि आरो मुस्रिमा देमश्री रामसियारिनि असे फिसाजो फरायना दिप्तिमणि रामसियारिनि गोथार जुलिनि लाहार फाहार खालामदों। हे आफा अबंलावरि दिनैनि बे गोथार बुब्लियाव नोंनिनो जुलिनि मुङै नोंनि आंगो फिसाया बावदों हनै नोंनिनो सोरजिनाय थाइनैसो फिथाइ सामथाइ बिबार बिलाइ नाजाव फैदो अनसाय फैदो आफा नोंनिनो फिसानि बावनाय खुलुमनायखौ अन्नानै दिन्थि होदो नों आफा हाबा लागो आरो बिसिनि इयुन जिउखौ बार होदो नोङो खुसि खुसियै आफा हाबा हुखाखौ आलो गोजोनै दहाय बोराइ बाथौ दहा बे समाव हिन्जाव गोदानखौ हौवा गोदाननि आखायाव गथायगिरि हिन्जाव गोदाननि बिगोमा सासे नांगौ होननानै बरायना लादों। बेखायनो बयबो जै हो जै हिन्जाव गोदाना हौवा गोदाननि गोदोनाय बिबार माला गानहोनो नागिरनायनि जै गोथार जुलिनि जै हौवा गोदाननि जै हिन्जाव गोदाननि जै बाथौ हाबानि जै आफा बोराइ बाथौनि दिनैनिफ्राय बे हौवा गोदाना बे हिन्जाव गोदाननि गासैबो बिबानखौ बानस'ना लासिगोन। बिथांनि जाहोनाय लोंहोनाय गाननाय जोमनाय
आरो बेजों लोगोसेनो हौवा गोदाना हिन्जाव गोदानखौ दोंसे बिबार मालाजों बरायनानै लागोन। जै हौवा गोदाना हिन्जाव गोदाननि गोदोनायाव बिबार माला गानहोनायनि, जै गोथार जुलिनि, जै बाथौ हाबानि, जै हिन्जाव गोदाननि, जै हौवा गोदाननि, जै बोराइ बाथौनि। पहाड़नी लामा कैसा पहाड़ का रास्ता चलो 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 पहाड़ का रास्ता कैसा है रे आइथिं साजोबबायलै हाबायनोनो हायाना पानी लगे कभी से रोकिब कि 5 मिनिट किबा लस रास्ता के रास्ता मालाबा फैबा आन्दाय